26 डिसेम्बरनि बिसान दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो अनसायलांबाय था। क'क्राझारनि चरण बसुमतारीनि आं उन्दै समाव, बाक्सानि रैदोम बर'नि जों जुवान बिलियाव, बाक्सानि सबिराम बर'नि मावनांगौ बिबाना जोबनो गैया, सोमजिला बसुमतारीनि जोंनि बर' बिमा, क'क्राझारनि बुद्धदेब नार्जारिनि आफा प्रभु, जहस बसुमतारीनि सना, रनदा बसुमतारीनि दिखारनि हांमा, गोमसार बसुमतारीनि सिमांनि हायनारि, क'क्राझारनि जनकलाल बसुमतारीनि बुंनांगौ नोंनिसिम, दैदेन ब्रह्मनि फैमाल थांबाय आरो चिरांनि जालाव बसुमतारीनि सिमां खन्थाइया सेबखांजादों। फिन बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सानि थुनलाइयारि आयदायाव नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ अराय दैथायहरबाय था आरो अराय अनसायलांबाय था। गोजोन्थों।